खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायलायबाय ओमफ्राय आङो गिबियावनो निमाहा बिग्रोदों बे भिडिअखौ बनायनायनि थाखाय तो बुंनो गोनां जायो सम सम माने आंथ' फिसा क्रिएटर माने बुंनो थांबा आं फेसबुकावबो भिडिअ मोनसे बानायना होदोंमोन आंखौ जानला मानला बुंहरो सोरनिबा इनडाइरेक्टलि डाइरेक्टलिथ' बुंनो हायाखै इनडाइरेक्टलि आरो बुंहरदोंमोन भिडिअखौ हेनटेन डिलिट खालाम मा खालाम होननानै बेबायदि तो गिदिर गिदिर क्रिएटर दं ओरैबायदि हाजार भिउस थाङो बिसोरखौ मा खालामना दोनदों जेबो खालामनाखै जायखिजाया आं दोनथ'बाय बेखौ तो बाथ्रायाव मेन मुद्दायाव फैनोसै आङो दा बाथ्राया तो बाथ्राया जाहैबाय थांनाय बिटिसि इलेक्शन माने सरि एमपि इलेक्शन थांनाय एमपि इलेक्शनाव नोंथांमोना बयबो मिथिगौ जे दरं उदालगुरि समस्तियाव दिलीप सयकियानो एबा बिजेपिनो जाय बिथांमोना गामि गामि फैनानै थानसालि फैनानै बिथांमोना बुंदोंमोन जे बिटिआर रेकर्डनि सार्थआव बर' हारिनि सार्थआव बिटिआर रेकर्डनि माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बिजेपिनो भट होनांगौ एबा दिलीप सयकियानो भट होनांगौ नङा होमबा तो भटखौथ' बिफैबाय बिथांमोना बे एजेन्डाखौ लानानै बे माने खाबुखौ लानानै बे मुद्दाखौ लानानै बिथांमोना गामि गामि फैनानै भटखौ बिफैबाय तो दा मा जाहैबाय देग्लाय मा जाहैबाय मिथिबिना नोंथांमोनाथ' मिथिखागौ दिलीप सयकिया बिथाङा मा स्टेटमेन्ट होदोंमोन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिड्युलनि सायाव तो नोंथांमोना बयबो मिथिगौ बेखौ नङा होमबा तो बिनि सायाव स्टेटमेन्ट होबाय तो बुंनो थाङोबा मा मिथिबाय बिनि सिगाङाव माने बे स्टेटमेन्टखौ होयि सिगाङाव खिन्थु जाय बिथांमोना बिनो भट माने बिनो फैदोंमोन बिथांमोनाव जेबो मुद्दा गैयामोन मा ना भट बिफैगोन देग्लायनि जितु बिटिसि इलेक्शन बेयाव मा ना बिफैगौमोन जेनेबा उमुकनो भट हो तामुकनो भट होननानै मुद्दा गैयामोन बुंनो थाङोबा मुद्दा गैयामोन आरो मेन मुद्दा तो फाइनेलि दिलीप सयकियाखौ साबायखर होनांगोन बिथांमोना जे दिलीप सयकिया 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायाव मोनसे स्टेटमेन्ट होबाय बहुत दावराव जाबाय गरम जाबाय बिटिसिया नट अनलि बिटिसि सारा आसामावनो माने एसे गरम जादों तो जिखि जादों थारमाने मुद्दा नागिरना मोनबाय बिथांमोना तो मुद्दाया बेनो दिलीप सयकियानि बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना गामि गामि थानसालि फैनानै भट बिनो हाबफैसिगोन आरो बाथ्राया दा नङाबा जेबो मुद्दा गैलामोन बिथांमोननियाव ना बिटिआर रेकर्डखौ मावफुंनो थाखाय भट बिनो हाबफैयो ना बिटिआर रेकर्डनि दफाफोरखौ मावनो थाखाय भट बिनो हाबफैयोमोन जेबो हायामोन एकदमबारे जिर' हाखायामोन थारमाने दा फाइनेलि माने दिलीप सयकियानि थाखाय बिथांमोना फिन खेबसेबाव गामि गामि फैनानै माने भटखौ बिनो हाबफैसिगोन आरो तो जिखि जादों बेनोमोन बाथ्राया तो साबायखरबो होनांगोन जों दिलीप सयकियाखौ दा जेन'